खालामो गासिबो गोदान जोंबो गोदान जों गासिबो मानसिया मालाबाबो जोनोम जानायजों लोगोसे जोङो रोंनानै फैखाया जोङो दिनै मोनसे गाबोन मोनसे बेफोरबायदि जोङो राजनितिखौ सोलोंबोदों गासैबो मानसिया थांनानै थासान्दियाव गावबागाव मोनसे मा होनो बेखौ रोंनानै फैखाया जोङो सोलोंनांगौ राजनितिखौहाय आरो जों दा जों आसा खालामदोंमोन जोङो सोरनिबा जोंनि बर' हारिनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोननि साया सायख्लुमाव जोङो जोंनि गावबागाव व्यक्ति जिबन बर' हारिनि जिबन आरो गासै बिटिआरआव हारि माहारि गासैखौ लानानै जोङो मोनसे गोजोन संसार जालांनोखौ जों गोसो दंमोन नाथाय जोंखौ दा नैबे समावहाय जेरै जाय बिथांखौ जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो साबसिन दैदेनगिरि होननानै जों बुजिदोंमोन सानबोदोंमोन बै समाव बिटिआर एकर्डआ 2020-27 जानुवारियाव जेब्ला जायो जोंहा गोबां आसा दंमोन जोङो बिथाङा जोंखौ बर' हारि बा बर' रायजो राजा आरो गासै जाथि जनजाति बिथांमोनखौ जोङो मोजाङै आदर्श होनानै जोङो दैदेनलांगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय दिनै बिथाङा जोंखौ मा खालामफैदों 2020-27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा जोंखौ ओरैबायदि अबस्थायाव खालामफैबाय दा जोङो जायफ्रा दावहा नांदों बिथांमोनखौ टटेलि सिनस्रि बुफायनानै दोनदों जोङो मोनसे बाथ्राखौ बुंगोन मारा होग्रा मोसौखौ खुगा दागाथै होनना बुङो नङा होमबा मारा होग्रा मोसौखौ दिनै बिथाङा खुगा खाथेनानै मारा होबाय थादों नङा होमबा जों साफा साफा मारा गिदिंग्रामोन जोङो नाथाय मा खालामबाय जोङो दा खुगा खाथेनानै मारा होनानै बिथाङा माइ गुथिबो बिथाङा जाबाय माइ नाराखौ जोङो गालांबाय नङा होमबा जोङो बेखौ सानदोंमोन गोबां बोसोर 17 बोसोर जेब्ला बिपिएफआ सरकार सालायलांबाय बिपिएफआ सरकार सालायलांनायनि उनावहाय जे खामानिफ्रा आद्रा थालांबाय बे आद्रा थालांनाय खामानिफोरखौ जों बुजिदोंमोन एमडिपिनि जिथु सुक्ति थामथि गोजोन गोरोबथा होनना बुंदों थामथि गोजोन गोरोबथायाव जों आसा खालामदोंमोन बिपिएफआ जिथु एक्सबिएलटि बिथांखौ जेराव 10 फेब्रुवारि सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनायनि उनाव जों थालांनाय खामानिफोरखौ एनडिपिनि सुक्तिजों जों आसा खालामदोंमोन गासै जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोरबाया रुंसारि जादों बे रुंसारि जानायफोरखौ जों आसा खालामदोंमोन जे बिथांमोननो जोङो एमआरटिएस मोनसे बानायना खालामबाय प्रमद बर' बिथाङा जोंखौ टटेल एनडिपि सोर एनडिपिनि जोंनि माहारिफोरनि बिथांमोननि थाखाय जोंनि नांनाया गासिबो हलायलायबाय खारन मानो जों बिथांमोननि थाखाय जों गाव व्यक्तिखौ जों हायासै मावनो जों रायजो राजानिबो जों जेबो खामानि मावनो होनो हायासै नाथाय बे नङामोन जे जोङो दिनैनि थारिखआव बुंगोन प्रमद बर'आ बुङो सोरबा राकेश ब्रह्ममोना बुङो जे दाउ फिसि अमा फिसि बोरमा फिसि माबा हांसो फिसि जोङो दाउ अमा बोरमा हांसो फिसिनायनि थाखाय आखायाव हाथियार लानो दावहा नाङाखैमोन नङा होमबा जोङो हारिखौ उदांस्रि खालामनो जोङो गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो थाखायसो जों दावहा नांदोंमोन नाथाय जों दा दाउ अमा बोरमा लानाय जाबाय बेनिखायनो जों बुंगोन दाउ अमा बोरमाखौ जोंनि बर'आव बुङो मोनसे अन्थाइ मुगानिफ्राय होनना बुङो आबै आबौमोननिफ्रायनो गोदोनिफ्रायनो जोंनि मा होनो साम' खांख्राइ जाग्रा जिथु हारि जोङो बेफोरखौ दाउ अमा फिसिग्रा जाथिखा जों दाउ अमा फिसिनानै जों रायजो जाबोनाय मानसिखा दाउ अमा बोरमा फिसिनानै जोङो मालाबाबो जों उन्नति जानो हाया खारन नोंथांमोना दाउ अमा जुदि फिसियोब्ला जोंनो मोनसे गिदिर प्रजेक्ट होनांगौ बाहाय नोङो मा होनो 10टा 20टा मासे मानै बोरमा अमा हरनायजों जोंनि न'खर संसारा बिदिजों सोलियो जों बेखौ बुंनो थांगोन जोङो दाउ अमा फिसिनो थाखाय जोङो दावहा नाङाखै जोंनि एनडिपि न'खर एनडिपिआ दाउ अमानि थाखाय मुंख्लं जायाखै आरो शान्ति सुक्ति होनना बुंदों जुदि नोंथाङा उदैयाव ओंखामानो गैजायाबा सानफ्रामबो जुदि रसा नाङोब्ला नोंथाङा बोरैहाय शान्ति सुक्ति होनना बुंनो हागोन
सान्थि सुक्ति होनना बुङोबा जों गासैबो मुवाफ्रा जोङो बुंब्लानो मोननाय बिबान मोननाय दानब्लानो मोननाय बेफोरबायदि जानांगोन होनबासो जों सान्थि सुक्ति होनना बुंनो हागोन। दिनै जोंनि गोबां सोद्रोमाफ्रा एनडिपि सोद्रोमाफ्रा बिसियाव गोग्लैसोनानै दं, सोरबा किडनि डेमेज जाबाय, सोरबा थैलांबाय। बेफोरनि थाखाय बिथांमोना दसे समबो बिथांमोना बिथांनि न'खराव जाजानाय न'खरनि बेमारि न'खराव सफैनो हायाखिसै। बिथांमोना बुंदों रंगन दैमारि सारनि थाखाय हर सान अहर नाजानानै दिनै रंजन दैमारिनि थाखाय केस गेलेगासिनो दं। दिनै बुंगोन दिनै 5 बोसोर बारलांखांबाय, 5 बोसोर बारलांखांनायनि गेजेरावबो रंजन दैमारि सारखौ सासेबो बिटिआरनि EM सोरबा चिफ डिपुटि चिफ बिथांमोना खनसेबो रंजन दैमारि सारखौ नुजानो नायहैनो हादिया। मानो हायाखै? नांलानो बिथांमोना गुवाहाटीयाव थांनानै नायनो हाया, जों बेखौ बुंनो थाङा। किन्तु रिसेन्टलि नै दा जों मैयासो लोगो हमनानै फैदों। जोंथ' बारे लोगो हमबाय। रंजन दैमारि सारा दिनै 20 दिननि थाखाय माबायाव दंफैयो। दा बिथांमोननि सरकारा दिनैसिम मानो खनसेबो बिथांखौ लोगो हमफैनो हायाखै? अब्ला नोंथांमोना मा सिमाङाव खामानि मावग्रा नामा? हर सान अहर होनना बुंदों। जोंथ' बिदि गोदै बाथ्रा बुंनो रोङा। अहर माने जिरायनाय गैयालासे रंजन दैमारिनि थाखाय जेलाव थानाय बिथांफोरनि थाखाय खामानि मावबाय थादों। नाथाय बिथांमोना बबे समाव मावखो? माब्ला मावखो? मोनायावसो मावो नामा? सानावथ' नङा जोङो। दिनै बिथांमोना मा होनो रंजन दैमारिनि सारनि थाखाय खनसेबो दसे समबो बिथांमोना टाइम होनो हाया। जों बेनिखायनो बुंगोन जोंहा दा जेबो उफाय गैला, आखाइयाव जोंहा हाथियार गैला, दा हाथियारजों नांनायनि समबो नंलिया। जोङो दा ओंखायनो रायजो राजाया गोबाङानो दङ दिनै एनडिएफबिनि जानानै सापर्ट खालामनो लुबैनाय। एनडिएफबिनि सोद्रोमाखौ दिनैसिमबो थै मोदोम जिउ होनो थाखाय राजि दं। दिनैसिमबो गोसोजों गाबखांनाय दं एनडिएफबिनि मावबोनाय जाथायफोरखौ मोजाङै मावदों, मोजां जादों, बेफोरखौ सिन्था खालामनाय जों बेखौ बुंगोन। आरोबाव दिनैनि तारिखाव आं नैबे खोथाखौ रोखा खालामगोन। रंजन दैमारि सारनि थाखाय गासैबो 99% आं बुंगोन 1%आ बिथांमोना, खिन्थु 99%आ गासै जाति जनजाति हारि माहारि बिथांमोना रंजन दैमारि सारखौ बजायनो थाखाय लुबैयो। खिन्थु 1%खौ लुबैया। सोरबादि मानसि जायफ्रा दा गाद्दियाव जिरायदों बिथांमोना रंजन दैमारि सारखौ बजानो बायो। आं बे खोथाखौ रोखा खालामो। आरो जोङो बेखिनिखौ बुंगोन, जोङो राजनितिकआव बाध्यता जाबाय। जों गोसो गैयामोन, खिन्थु जों बाध्यता जाबाय। राजनितिकआव जों ओंखारनांसिगोन। गासैबो दलै नोगोरै ओंखारनांगोन। बिथांमोनखौ जों नोंथांमोना जिरायथ'दो होननो हानाय क्षमताखौ जों लाबोनांगोन। खारन मानो जोङो बे पदजासिमखौ जों फैनांगोन। आं गोलाव बाथ्राखौ बुंला, बेखिनियाव बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।